हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो। लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि बागै। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागु इज कामिं सन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टआनो जादों खन्थाइ, गोमसार, बिबिता आरो माइनाव। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि सुरुग्राफारानो जादों पेटारसन ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअनि सिंगारानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों केबि फिल्म प्रडाक्शन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि केबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै गालांदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना थेंक इउ।